गाबोननिफ्राय मेहेरगोनाङै जागायगोन 25थि जोहोलाव बालिराम बर' गोसोखां सना काप। जाय सना कापखौ लानानै गोसोआव रंजाखांदों हरिसिंगा ओनसोलनि जोलुर अनसायगिरिफोरा। जाहोना जोहोलाव बिहोमाया बुहुमाव अरायबो मिथिजानाय। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जथायै बानजायनायाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो खुंबोनाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' सनानि काप जोलुर बादायलायनाया रबि कसारी मिनि स्टेडियामाव गाबोननिफ्राय मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवजानो थांगासिनो दं। देग्लाय बे सना काप जोलुर बादायलायनाया 25थि बोसोराव आगान होबाय। थामहिनबा बानजाय आफादा देग्लाय रुफाथि मायथाइखौ खुंफुंना हरगोन। बेनिनो मोनसे जुनिया बाहागो महरै दिनै बे जोलुर बादायलायनायनि सना कापखौ बानजाय आफादा हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलिनिफ्राय जागायनानै हरिसिंगा ओनसोलनि माखासे गामि गामि हाबनानै ट्रफि दावबायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गाबोननि बे बेखेवजानाय जोलुर बादायलायनायाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाफैगोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोयो। बे समाव जोंनि जि जोहोलाव बालिराम बर' गल्ड काप बियो देग्लाय 25 बोसोर बियो अल इन्डिया लेभेलाव जायो आरो बे हाबाफारिया गाबोननिफ्राय जागायगोन आरो 17 खालाराव जोंहा फाइनेल जागोन आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनै जि जोहोलाव बालिराम बर'नि गेलेनायनि थाखाय जोङो मोनसे हाबाफारि लादों ट्रफि टुरनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनि ओनसोलाव सिलभार जुबलि जोंहा खुंजानो थांगासिनो दङ आरो बेयाव जाहाथे बयबो खौसेथियै जाहाथे बाहागो लाफैयो आरो बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो। दा बिनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ लादों। दा गाबोननिफ्राय जि जानो गोनां गेलेनाय जि सिलभार जुबलि बे सिलभार जुबलियाव जोंनि भारत हादरनिनो मोनसे रायजो वेस्ट बेंगलनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन आलिपुरदुवारनिफ्राय रेड बुल FC होननाय आरो आसामनिफ्रायबो गोबां गोख्रों दोलोफोरा बेयाव बाहागो लाफैगोन जेरै जथाय FC क'क्राझारनिफ्राय आरो बेबायदिनो बारदै सिख्ला FC गसाइगावनिफ्राय तेजपुर सिटी FC बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियावनो लकेल हिसाबै जोंहा दङ हरिसिंगानिफ्रायबो हरिसिंगा रिजनेल FC आरो टाउन क्लाब होननाय बे मोननै हानजाया बेयाव बाहागो लागोन आरो बे समाव जोङो जाहाथे खौसेथि आरो जोहोलाव बालिराम बर'नि मुंखौ आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बिथांखौ जोङो अराय सम जोंनि गेजेराव फोथांना लाखिनो थाखाय हारिनि थाखाय जिहेतु बिथाङा मुंख्लं जादोंमोन दा बै हिसाबै जों बिथांनि मुंखौ अराय सम लाखिनो थाखाय बे हाबाफारिफोरखौ जोङो गेलेनायनि हाबाफारिखौ लानाय जायो। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथिखौ जोङो अराय सम लुबैयो आरो बे खौसेथिनि थाखाय गेलेनायनि गेजेरजों जों लाबोनो हायो आरो बेबायदिनो जोङो आलासिफोरखौबो जोङो खुनु राजखान्थि हान्जा जोङो बासियाखै बयबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बेयाव लिंनाय जादों। बारग' जोंनि BTRनि CEM प्रमद बर'आ गाबोननि अपेनिंआव बाहागो लाफैगोन आरो BTCनि दा सोलिबाय थानाय सरकारनि डिपुटि चिफ बिथाङा जोंनि फाइनेल गेम खालि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। रुफाथि मायथाइ हिसाबै नैबे जों दिनै जि ट्रफि टुर बे ट्रफि टुरखौ जोङो लानाय जादों। बेनि अनगायैबो जोङो गोबां मेहेरगोनां हाबाफारि बेयाव लानाय जागोन। जोङो कालचारेल डेमनस्ट्रेसन सानफ्रोमबो थागोन बेयाव ममेन्ट' जोङो गासैबो बारग' जायफ्रानोखि बेयाव टुर्नामेन्ट कमिटियाव गोदोनिफ्राय खस्थ' खालामनानै बा बाहागो लाबोनानै बिथांमोना बारग'लांबाय बिथांमोनखौ जोङो मान होनानै ममेन्ट बा बेबायदि जोङो सनमान बा जोङो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारिबो बेबायदि लानाय जादों। जोहोलावनि मुङाव नोंथांमोननि नैबे हरसिंगायाव गंसे
गोसोखां पार्क बानायनाय जादोंमोन नाथाय दिनैसिमहालागै बेखेवजायाखै बेनि सायाव मा बुंगोन? जोहोलाव बालिराम बर'नि जि मुङाव चिलड्रेन पार्क मोनसे बानायनाय जादों बियो फ्राय जोंहा जोब्बाय मावनाया कमप्लिट जाबाय बियो गोजाम सरकारनि दिनाव बे जि हाबाफारिखौ बा बे माबाखौ होनाय जादोंमोन प्रमद बर'नि दिननि दा बै हिसाबै जिहेतु बेखौ बेखेवनाय जायाखै जोहोलाव बालिराम बर'नि चिलड्रेन पार्कखौ जिहेतु बेखेवनाय जायाखै आरो बे चिलड्रेन पार्कखौ जिहेतु बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथां थानाय समावनो जोङो बेखौ खालामनाय जादोंमोन दा बिनिखायनो बिथांखौनो लिंनानै गाबोननि दिनाव बेखौ बेखेवनो जोङो सानदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।